आं दिनै बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन दाम गोसासिन फुटबल प्लेयारनि बागै बुंनो नागिरदों। बिथांनि मुङानो जाबाय क्रिस्टियान' रनाल्ड'। बिथांनि जोनोमा 1985 मायथाइयाव 1985 मायथाइनि 5 फेब्रुआरियाव पुर्तुगालनि फानसल मोननाय मोनसे जायगायाव जोनोम जादोंमोन। बिथांनि नखरा जोबोर गोरिबमोन। बिफाया मालियाव खामानि मावोमोन, अर्थात बिबार बागानाव खामानि मावोमोन पार्ट टाइम जब हिसाबै, आरो बिथांनि बिमाया गुबुननि न'आव ओंखाम संनाय खामानि मावोमोन। बिथाङा सासे बिदा आरो सानै बिनानाव दङमोन। उन्दै बैसोनिफ्रायनो रनाल्ड'आ जोबोर फुटबल गेलेनो मोजां मोनो आरो जोबोर मोजाङै गेलेयोमोन। 8 बोसोर बैसोआव बिथांखौ एन्डर रिनह स्पर्ट्स क्लाबाव बिफाया एडमिसन खालामना हैदोंमोन। बेयाव बियो मोनसे जोबोर मोजां फुटबल गेलेनानै दिन्थिनो हादोंमोन। बेनि उनाव 10 बोसोर बैसोआव बयनिसिबो पुर्तुगालनि बयनिख्रुइबो गिदिरसिन क्लाब, बे क्लाबाव जइन खालामना होनाय जादोंमोन। निसियनेल एफसि क्लाबाव जइन खालामना होदोंमोन। बेयावबो बिथाङा जोबोर मोजाङै खेला गेलेनो हादोंमोन। आरो 12 बोसोर बैसोआव बिथाङा पुर्तुगाल स्पर्टिं क्लाबाव गेलेहैदोंमोन। बेयाव 2 बोसोर गेलेदोंमोन। जेब्ला 15 बोसोर जायो अब्ला रनाल्ड'आ मोनसे जोबोर गिदिर बेमार जादोंमोन। बेनो जाबाय हार्टनि बेमार। अब्ला बिथांखौ डक्टरा माना खालामदोंमोन जे नोंथाङा अपारेसन खालामनांगोन, नङाबा फुटबल गेलेनायखौ गारनांगोन। फुटबल गेलेनायखौ जुदि गाराब्ला नोंथाङा रैखा मोननाय नङा। अब्ला रनाल्ड'आ जोबोर सिन्थायाव गोलैबाय। नाथाय बिथांनि थाखाय फुटबल नागारनाया जोबोर मोनसे गिदिर खामानिमोन, जोबोर रिक्स अपारेसन। बेयाव बासिया जेबो गेरेन्टि गैया। नाथाय रनाल्ड'आ डिसिसन लानायसै जे बिथाङा फुटबल गेलेनायखौ गारा, बिथाङा अपारेसन खालामगोन। अब्ला डक्टरा अपारेसन खालामनायसै, जोबोर मोनसे रिक्स अपारेसन। बे अपारेसनाव रनाल्ड'आ साक्सेस जानो हानायसै आरो साननैसो उनाव बिथाङा आरोबाव फुटबलाव जइन खालामफिननोसै। बेनि उनाव आरोबाव मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा फैनोसै। 52 बोसोर बैसो जाबायमोन बिथांनि बिफाया। बै समाव बिथांनि बिफाया थैनानै होबाय। जोबोर जौ लोङोमोन बिथांनि बिफाया। अब्ला बै समाव रनाल्ड'आ जोबोर मोनसे अलखदाव गोग्लैबोदोंमोन, मोनसे दुखुआव गोलैदोंमोन, सिन्थायाव गोलैदोंमन। अब्लाबो जे बिथाङा फुटबल गेलेनायखौ गाराखै, नागाराखै। बिथाङा मोनसेसो लक्ष्यमोन जे बिथाङा सासे मोजां प्लेयार जानांगौ। बेनिखायनो बिथाङा गारनो हायाखैमोन। अब्लाबो बेफोर गासैबो प्रब्लेमखौ नागारनानै बिथाङा गावनि जा खेला बेखौ मोनसे मोजां राहायै दैदेनलांनायसै। बिथाङा लिड्स इउनाइटेड आरो मानचेस्टार इउनाइटेडनि गेजेराव गिबि खेलाखौ गेलेजेनदोंमोन। बेयाव बिथाङा जोबोर मोनसे मोजां पारफरमेन्स देखायनो हादोंमोन। बेनि उनाव मानचेस्टार इउनाइटेडनि जा कच एलेक्स फार्गुसन, बिथाङा बिथांनि खेलाखौ नुनानै मानचेस्टार इउनाइटेडनि थाखाय 17 मिलियन डलाराव एग्रिमेन्ट खालामनायसै। बे एग्रिमेन्टआ 2003 मायथाइनिफ्राय 2009 मायथाइसिममोन। बेनि उनाव बिथांनि एग्रिमेन्ट जोबनायनि उनाव रियेल माद्रिदआ 132 मिलियन डलाराव बिथांखौ 2009निफ्राय 2015 मायथाइसिम एग्रिमेन्ट खालामनायसै। बे एग्रिमेन्ट जोबनायनि उनाव फिन रियेल माद्रिदआनो 1864 करोड़आव बिथांखौ 2015निफ्राय 2021 मायथाइसिम एग्रिमेन्ट खालामनायसै। बे एग्रिमेन्टआनो ओरैबायदि जाहैबाय दे क्रिस्टियान' रनाल्ड'आ बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन दाम गोसानि प्लेयार हिसाबै सिनायथि जाबाय। रनाल्ड'आ जे गावल' रां खामायो बिदि नङा। बिथाङा गोबां मानसिफोरखौ हेल्प होयो, रां अनसुंथाइ होयो। 10 मार्चनि सासे उन्दै गथ'सानो अपारेशननि थाखाय 51 लाख रांनि गोनांथिमोन। अब्ला रनाल्ड' बिथाङा बै गथ'नो 51 लाख रां होदोंमोन। बेफोरबायदिनो बिथाङा जोबोद हेल्प खालामो। बिथाङा बोसोराव खेबनै ब्लाड डनेसन खालामो। बेनिखायनो बिथाङा गावनि सोलेराव जेबो टेटु खालामा होननानै जों मिन्थिनो मोननाय जादों। बेफोरबायदिनो साननानै ला क्रिस्टियान' रनाल्ड'आ मोनसे गोरिब नखरनिफ्राय फैनाय सासे प्लेयार। हार्टनि बेमार जाबाय, अब्लाबो बिथाङा गेलेनायखौ गारासै। बिथांनि नखरा गोरिबमोन, अब्लाबो बिथाङा गेलेनायखौ गारासै। बिथांनि बिफाया बै समाव
थैनानै होबाय जा समाव मोनसे मोजां खेला गेलेगासिनो दंमोन रनाल्ड'आ अब्लाबो जे बिथाङा गावनि जा नाजानाय बेखौ साक्सेस खालामनो हाबाय अब्ला जोंनि बर'फोरा मानो हाया बे बुहुमाव मोनसेबो हाय खामानि गैया बेनिखायनो आं बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ गुरैयै खावलायो जा मावनो गोसो मावनो हायो जेबो प्रब्लेमा हेंथा होनो हाया नाथाय गावनि नाजानाय आरो गोसोआ जेब्लाबो थाबाय थानांगोन बेनिखायनो आं गासै बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ फिन खावलायफिनो गोसो होनानै फरायोब्ला फराय खेला गेलेबा गेले जाय जेराव गोसो दोङो बेयावनो साक्सेस जानो हागोन सोरबाफोर आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो लाइक खालाम